मोनसेयानो दं बेवहाय जोंहा दिनै माखासे नेमखान्थि बादियै जि बर' माहारि फरायसा आफादनि संबिधानखौ जाय बिथांमोनहा सिफायदोंमोन जाय संबिधानखौ बिथांमोनहा सनमान होआखै बिथांमोनखौ बनसुनिफ्राय जों एक्सपेल खालामनाय जादों आरो गिबियावनो बिनि मेन कनस्पिरेसिया जाहैबाय जोंहा दिनै बनसुनिनो बै समनिनो एडभाइजार मनन्जय दैमारि बिथाङा सासे फालांगि खालामो आरो बिथांनि माखासे जि कनस्पिरेसि बिथांनि जि माखासे इलिगेल भाबै जि बनसुखौ माखासे इलिगेल एक्टिभिटिसाव जे माने बेनार हिसाबै लादोंमोन बेनि एगेन्स्टआव जों स्टेन्ड जादों आरो बेखायनो बिथांखौ जों एक्सपेल खालामनायाव बिथाङा माखासे डिस्ट्रिक्टनि मानसि आरो खैजोन इनएक्टिभ मानसिफोरखौ लानानै जोंनि एगेन्स्टआव ग्रुपिजम खालामदों आरो बेयो मालाबाबो फेक्टर नङा जोंनि थाखाय बे बनसुखौ जोङो दिनै जों फाउन्डार हिसाबै जोंनो दिनै लिड खालामदों आरो बेवहाय दिनै दे बिथाङा खुनु आफाद सालायफेराखै आरो खुनु संगठन सालायफेराखै आरो बिथांमोनहा खुनु संगठननि नलेज गैया बिथाङा सासे सामान्य बिजनेसमेन आरो बिथाङा दिनै जे गावनि बेक्ति सार्थनि थाखाय दिनै जोंनि एगेन्स्टआव माने माखासे खामानि मावबाय थादों आरो बेवहाय दिनै जों सिन्था खालामनांगोन जाय बिथाङा दिनै बे बनसुनि आफादगिरि होननानै सिनायथि लादों जाय ब्रिटेन इस्लारि बिथाङाथ' सासे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसोमोन बिथांखौ जोंनो लाबोनानै दोनफैदों गोदाव सोराव जेनेबा थानायखाय साख्रि दिनै खामानि मावथों होननानै दा खोथाया जाहैबाय जोंहा दिनै मोनसे संगठनावहाय बायचान्स प्रेसिडेन्टआ टेकनिकेलि लोमजायोबा माबायोब्ला बेवहाय भाइस प्रेसिडेन्टफोर दं एबा सोरबा जेनेरेल सेक्रेटारिया उसुबिदा जादोंब्ला बेयाव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दं बेखौ माने इनचार्ज हिसाबै बा माबा मोनसे दायथ' होनायनि मोनसे माबा फैयो आफाद हिसाबै जोंहा नेम निथि दं संबिधान हिसाबै नाथाय सासे सोरबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट सोरबा सासे डिस्ट्रिक्टनि मेम्बारा गाहाय नेहाथारि लानाय बे खुनु फरजायै खुनु प्रिथिबियाव मोनसे नेम गैया बेफोर गासिबो माने आफादनि नलेज गैयैनि बे मोनसे बिसिनि माने साननाय आरो बेफोर जिनिसखौ बेफोरो खुनुदिन जोंनि बनसुखौ फेक्टर खालामनो हायाखै बे गासिबो गावसिनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय नङा आरो बिनि मेन कनस्पिरेसियानो जाहैबाय मनन्जय दैमारि बनसुखौ गावनि बेक्ति सार्थनि थाखाय बाहायनो सानदोंमोन नाथाय बनसुखौ जों जेब्लानासिम बनजित मन्जिल बसुमतारिया थागोन बनसुआव खुनु फरजायै सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय बनसुखौ बाहायनो हाया मानो होनब्ला जोङो दिनै बनसुआ गोबां जोंनि मेलेमजिबि बुद्धिजिबि आरो बारग' बिग्रायारि बिथांमोननिफ्राय जों आशीर्बाद लानानैसो जों दाजानाय आरो मुंख्लंफोरनि आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ मान बावनानैसो जों जाथिनि थाखाय मावनो जों ओंखारनाय आरो बेयावहाय जोङो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो जों मावनो ओंखारदों आरो बेयावहाय जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जे सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोरजिनि थाखायसो जों ओंखारदों बेवहाय खुनु फर्सआ सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय दिनै मनन्जय दैमारिमोन बादिया बाहायनो सानदोंब्ला बे मिशना मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा आरो बनसुआ गोख्रों भाबै बिनि एगेन्स्टआव जोङो स्टेन्ड जागोन आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जों एक्सन लागोन गोजोन्थों दिनै बे बनसुनि मन्जिल बिथांनि दैदेननायावहाय आरो दिनैहाय गोदानै फरायसा आफाद हिसाबैहाय बिसोरो दिनै हारिनि थाखाय मावलांसिननो थाखाय बिसोरो मेंनाय गैया जिरायनाय गैया दिनै माखासे हारिनि मावलांनांगौ जेसेबांफोर खामानि दंबावो बेफोरखौ दिनैहाय गोदानै बिसोरो मावनो थाखाय समायखेरा लादों दिनै आरो बिसोर मावलांगोन बेनि थाखायनो आं बिसोरनो हाजार आं धन्यबाद होयो आरो बिसोरो जेब्लायबो मावलांनो हायो बेथ' दङ दंनाया जोंनियावथ' गोबां जाबोदों हमनानै जेनेबा दिनैहाय 21 बोसोरनि उनावहाय न'आव सफैफिनदोंमोन दा आङो गासिबो जेनेबा जों उदां अख्राङावनो सफैफिनबाय बिदा फंबाय लोगो मोनफैफिनबाय आरो जोङो सिंफ्राव बिदि गोबां जाथायफोर जालांनायफोरखौ जोङो गामिनि रायजो जानायफोरखौ समाज हाबाफारि बेफोरखौ जों लोगो मोनासै दा जोङो थिग बिदिनो आरोखि जोङो बै समावहाय दिनै हारिनि थाखाय
जिउ बाउसोमलांदोंमोन गोबां जोहोलावफ्रा बारजों अखाजों सान्दुंजों दिनै हारिनि थाखाय जिरायनाय गैया मेंनाय गैया हरखौनो सान खालामनानैबाबो दावबायदोंमोन नाथाय जोङो नै 2020मोन नामा सुक्तिया बेहाय जोङो आदुरा जानांबाय एनडिएफबिनि जि मावलांनांगौ माखासे गोबां खामानिफ्रा दिनै खैसाराव गुबुनजों बाहायजानानै खैसाराव गोग्लैनाय बायदि जाहैबाय आरोखि दिनैहाय जों मा खालामनो बेनि थाखायनो दिनैहाय फरायसा आफाद बनस'आ दिनै गोबां मावलांनांगौ खामानि दङ आरो बिसोर मावफुंलांसिगोन आरो बिसोर जेब्लायबो मावलांगोन आरो दिनै बिसोरो राव हारिमुखौ बावनाय नङा दिनैहाय बिसोरो सानखौनो हर खालामनानै मावलांगोन होननानै आं बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं आसा खालामो आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय